लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो नैबे हेपि इस्टार सानडेआव मानोथो दिनै रंजानायनि सान आरोना लोगोफोर आरो रंजानायजों लोगोसे दिनै जोङो इसोरखौ बाख्नायगोन आरो खुलुमगोन आरो जोंनि गलमे बेप्टिस्ट गिर्जानि जि इस्टार सानडेनि हाबाफारि आं बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन दि लोगोफोर जोंहा बेयाव माबायदि हाबाफारि जायो मानोथो दिनै जोङो रंजानांगोन जिसुआ दिनै जोंनि थाखाय कालभारि क्रुसाव थैबाय आरो थैनानै बिथाङा सानथामनि उनाव सिखांफिनबाय आरो दिनै जोङो बेखौनो रंजानायजों इसोरखौ बाख्नायगोन आरो खुलुमगोन आरो धन्यबाद होगोन लोगोफोर फैदो दायो जोंनि हाबाफारिया जागायसिगोन आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांगोन लोगोफोर नायलांबाय था जोंहा दायो बाख्नायनाय खुलुमनाय सिबिनाया जासिगोन आरोना लोगोफोर गलमे बेप्टिस्ट चार्च आंबो सिङाव हाबलांनोसै आरो इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय बाख्नायनायाव बाहागो लाहैनोसै दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था